लायनो थांनाया दाबो फैया मा जाहैखो बेलाय ना जौ सोलोंहैलायखो बुरि दिनै माइरं थाइरं गैया एलिजा एलिजा न'आव दंना गैया मा सिरि बे हिन्जावालाय आयै गोलैफैबावबायसो बुखानोलाय बुरि नों मानो जौ लोंनानै फैखो माइरं लायनो थांनाया बोरो माथो मना गोजा दा माखौ जाबावनांगौ जाखो जाम्बे मोनाव ओंखाम जायो नामा आंहालाय लोंनो फैखाबाय साजोबथारबायलै बुरि लोंबाय नालाय बिदिजों बोरै न'खराव सुख गोजोन फैबावनांगौ मानो साननो रोंथारै जाखो नोंलाय ओइ बिमा दै लाबोसाय दै लांगौ बिफा न' बिफा दैया नैहाय बिफा नों नानिखौ नायनो लुबैदोंना लुबैयाखै मानो नै आरो मानोसो होनबावबाय फिसाजोखौ नाया 1 बोसोर मानि जालायलांबाय हा माथो जाखो जावायसोआनो जाहोखागोन ना जावैसो नङाहाय बिफा हा बिदिब्लालाय माथो बुङो जावायसोखौलाय बिदिनोसै बेनाबाथाय उल्था उल्था होनब्लालाय नोंनि बादिला जावायसोखौ माथो बुंमारो जावैसोखौलायनो जावैसो होनखायो ना अब्लालाय नोंलाय दहायलाय जावायसोखौलाय माथो जावायसो नङा होननानै बुंखो आं खेलायदोंसोमोनहाय बिफा ओमफ्राय बे गथ'खौ गोसोखांबाथाय बिख्लो खामजोबथारो आंहा नोंहाल' दुखु गैया बिमा आंहाबो दुखु दं बिफा जानानै अब्लालाय सम लानानै खनसे थांसै बिफा दे जागोन दे बिमा बुरि माइरं लायनो फैसा नांगौमोनलै फैसा गैया आंलाय बहा मोननानै हरनांगौ जाखो दा हरब्लाबो जौसो लोंहैलायगोन नोङो होमबालाय फैसा दंखायो आंखौ जौ लोंजानो गिनानैसो फैसा गैया होनब्ला र' नागिरहैनि आं नै बबो गैया नै बसो 10, 20, 30, 40 जाबायलै दिनै आंनि दखनायाव 40 रां दोननायखौ लालायबायना नोङो आंहा दा न'खर गेजेरख्लामोसो दोनदोंमोन होद आं बेफोरखौ जेबो मोनथिया बेयाव मानि मानसि जमा जादों मा जादों बाव नै माथो हाफ्रामसोलाय बेयाव मानो फैदों फंबाय जों नोंसिनाव गिर्जा खालामनो फैदों सोरनि पारमिसन लानानै बेयाव फैदों आंसो लिंहरदों न'खरखौ इसोरनाव गथायनो सोर इसोर माबायदि इसोर आं मिथिया हाफ्राम नोंसोरो गाज्रि गिर्जा खालामथिं फैसा लांग्रा आरो बे फैसा मानि आंनो हर हामा फंबाय इसोरनि दान होनायखौ बेबायदि खालामनो हामा थांदो जोंनाव गिर्जा खालामनो मोना बेबायदि नङा बोराय मानो बुजि रोङा नोंलाय गोसोखौ हमथा बेवाय बेबो सानसे गोसो सोलायगोन इसोरा नोंखौ नेफ्लायथों बेवाय जों थांनोसै दे दे गाखोदो बिमा गारिखौबो नांगौ समाव गंसेबो मोना बै गारियाथ' आफानिसो बैथ' आइ एलिजासो मा खालामदों बेलाय
नानि नानि आयै